Hello लोगोफोर नै आंहा दिनैहाय जोंहानि आब'नि रिं मिरिस दङ। आब' माने जोंहानि आइनि बिदानि फिसाजो माने आमाइनि फिसाजोनि रिं मिरिस दं आरो ओमफ्राय आंहा थांनो मोनासै आं एग्जाम जागासिनोमोन ना। ओमफ्राय हजोंहाय बाजैमोननावनो आगैमोननावनो भिडिअ खालायनानै हरनो थिनबाय आङो। दा बेखौनो आङो एसे नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। रिं मिरिसखौ आंबो नुफेराखैमोन। एबारसो आब'नियाव फार्स्ट टाइम नुदों आङो नै। स' बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफादो लोगोफोर रिं मिरिसआ मारै खालायो। आथि सुनाय हाबाफारियाव मा गाननाय कलदुमागाव फैनाय न'खरनि रायजो राजाफोर आरो लोगोसे जोंनि गामिनि रायजो राजाफोर आंनि सरखारनि बुंसै आंहा बुंनो हानायबो बा बिनि थाखायसो रावबो गैया रावबो गोथों गैया थेवबो आंखौ फंनैसो ओरैनो बुंनो थिननायलाय जा आंनि गोसोआव फैयो बेखौनो आं बुंनो गसंबाय। दा दिनै जिखिनि हाबाफारि नोंबो बे बुस्थुखौ जों नुफेराखैबो मिथिफेरामोन जों बेखौ माबा सिगाङावसो नुयोमोन आंबा बे जों बेखौ बिथिखौथ' जों नुफेराखैमोन। दा माबोरै नियम बानायो बोरै नियमजों बानायनाय बेखौ जों मिथियामोन। दा थेवबो जों मोननै फारनैजोंनि गेजेराव जे सावरायनायनि गेजेरजों जानाय जायो माखासे माइनाव आइजो माहारि फैफादों। दा बिथांमोननिसिम मान थाबाय। लोगोसे जोंहा जोंनि गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय बे न'खरावनो खावलायजानानै नुजाफैनो हानाय मानव गेदेर जोंनिनो गावबुरा आरो लोगोसे बे न'खरनिनो मानव गेदेर गारजेन बिथां दिनै जा हाबाफारि जागोन बे हाबाफारिनिनो गारजेन आरो लोगोसे जोंहा बिथांनिनो मिसेसफोर दं आरो लोगोसे गासिबो बिथांनिनो फिसाज्ला आरो बिथांनिनो बिहामजोफोर बुरजाथार बिसोरा ओमफ्राय बिथांनिनो मामा दं मा होनो बिबोनां आरो बिबोनांनि मिसेसफोर दंफायो। लोगोसे जोंनिखौ होनदों लोगोसे जोंनि गामिनि माखासे रायजो राजा नोंथांमोन दिनै जिखिनि खामानिखौ मावनो सानदों बे खामानिखौ जोङो माब्लाबाबो मावफेराखै नेमखान्थिखौ मिथियाखै। होमब्लाबो गामि दरनैनि गेजेराव नोंथांमोनजों जोंजों सावरायनायनि गेजेराव बे खामानिखौ मावनो ओंखारदों। खिन्थु बुंनो थाङोबा जोंनि बर' समाजाव बे आंथि सोनाय नेम निथिया सिगाङाव फ्राय गैया बादिखौनो बुंदोंमोन मिथिनो मोनदोंमोन। दा खिन्थु लासै लासै लालांनाय बायदियैनो दिनै बे हाबाफारिखौ खुंनो ओंखारदों। दा जोंहा सोरजों मानि थाखाय बे रिं सेरेमनिखौ खालामनाय जादों बेनि बागै फंनैसो बुंनो थाखाय आङो जोंनिनो गामिनि मानव गेदेर गावबुराखौ बुंनानै बा फोलायनानै दिनैनि जायनाखि हाबाफारि मावनो गोनां बे हाबाफारि मावनो गोनांखौ मावहोनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आरो जोंहा नैबे माबोरै जादोंमोन बुब्लि ब्रह्मजों दिनैनि बे आसान सोनाय हाबाफारिखौ आब'नि थाखाय सोनायनि थाखाय आं माने खावलायनाय जाबाय आरो दा बेखौ सोलायनानै रायलायनो थांसिगौ आरो ना
기분들 아카야. 엄마는 뭐 하고 싶은 거냐? Masa aku senang. Давай, давай. Зайчаник, ну,